उदालगुरि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव खुंगा 27थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायनि जोबथा दिनै बादायलायनाय आरो बे बादायलायनायाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नैबे जोंनि मोनगु खेला सालायनायनि मोनसे बियो जों बिटिसि सरकारनिफ्राय मोनगु खेलाखौ सालायो आरो नैबे इउएन ब्रह्म गल्ड कापआ मोनसे आरो बेयाव जथेस्थ'खिनि रायजो राजाफ्रा गेलेग्रा अनसायगिरिफ्रा बाहागो लानानै गेलेगिरि लोगोसे जायफ्रा बे गेलेनायखौ सामलायदों बे सामलायगिरिफोरखौ थुलुंगा होदों जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब दिनै बिटिआर सरकार एबा बिटिआर सरकारनि जोहै आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव जिहेतु गोजोना फैबाय दा रायजो राजाफ्रा गेलेनायानो होन हारिमुआनो होन थुनलाइयानो होन बायदि बायदि बिथिङाव गोसो खुसियै बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों दा बेनिफ्राय जों बुंनो हायो आरो रोखा जायो जे जोंनि बिटिआर ओनसोला सान्थिजों जौगानायनि थाखाय आवगायगासिनो मोजां गेलेगिरिफोरनि थाखाय मा बिटिसि एबा बिटिआर खुंथायनिफ्राय जोङो फैबाय थानाय समाव जायफोर मोजां गेलेगिरि दं बिथांमोना नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनायनि थाखाय जोङो अनसुंथाइ होखायो थांनाय समनि सरकाराबो होदों आरो जोंबो होनो थाखाय जोंहा बाजेट दंखायो आरो फैबाय थानाय जानुवारि दाननि गेजेराव जोङो जोंनि नर्थ इस्टनि एबा सा सानजानि जि 6 सिडुलफोर दङ बे 6 सिडुलफोरनि गेजेराव जोङो इन्टार 6 सिडुल टुर्नामेन्ट जों फुटबलनि बेलायावहा जों खुंनो नागिरदों आरो बेखौ खुङोब्ला जोंनि निसय फोथायनाय दङ जे जोंनि जि जोलुर गेलेगिरि बे जोलुर गेलेगिरिफ्रा गेलेनायनि बिथिङाव एसेब्लाबो थुलुंगा होयो जि जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय जिफोर गामिफोरनि गेलेग्रा फोथार ओनसोलनि गेलेग्रा फोथार आरो महकुमा एबा जिल्लानि जि गेलेग्रा फोथारफोर दङ बेखौ मोजाङै जों फोसाबनो थाखाय नाजानाय जागोन मानो होनना बुङोब्ला दासिमबो जोंनि ओनसोलाव मोजां रोखोमनि गेलेग्रा फोथार जायखौ जोङो स्टेडियाम होनना बुङो बे स्टेडियामखौ जोङो मोननो हायाखै बेखायनो बेखौ बानायनो थाखाय जोङो परिकल्पना खालामदों आरो जोंहा रेसिडेन्सियेल कचिं सेन्टार जों बानायनो नागिरदों जायफोर फुटबलानो होन आर्सारियानो होन उसुआनो होन काराटानो होन जायखिजाया जों सरकार बिथिंनिफ्राय बेबायदि रेसिडेन्सियेल एबा थानानैनो सोलोंनायनि जि राहा बे राहाखौ जों खालामनो नागिरदों आरो जोंनि गेलेनायनि बिथिंखौ जों जौगाहोनो थाखाय जोङो मोनसे सिन्था सरसा खालामबाय थानाय जादों बे जाहैबाय मा बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड आरो बे बर्डखौ जोङो जुदि दायोब्ला जोंनि जेसेबांखिनि गेलेनायनि इभेन्टफोर दङ फुटबलानो होन आर्सारियानो होन बा केरेटानो होन बा जायखिजाया गेलेनाय बे गेलेनायनि जि आफादफोर दङ एस'सियेसनफोर दङ बे एस'सियेसनफ्रा जोंनि सरकारजों थोंजोङै बिथांमोना सोमोन्दो थानानै खामानि मावनो हागोन आरो मोनसे मोजां बाथ्राया बेनो जोङो फैबाय थानाय बाजेटआव नैबे 2002